नाहरनाय Walau mau sih namanya. Di jalan. माबा बरपेटायाव फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय हटेलाव हाबदों माबा लेथ्रा नायबाय थायो ओमफ्राय Mbak Mita sos video. आंहा मोनजाया Jangan sih kadang lah. 7,000नि हाथाय प्लास्टार जानायनि खोथा लोगोफोर मोनजाथ'वा 2 घन्टा मोनजाथ'वा Hari berapa हाथाय प्लास्टारानो खनब्रै खनबा जाबायना फैनाया फार्स्ट फैबाय ओमफ्राय खनब्रै जाबाय लोगोफोर खनब्रै जाबाय ओमफ्राय आरो खनब्रै फैबावनांगौ थाइनै नालाय थाइनैमोन हाथाया थाइसेयावनो माबाखा 3,000 थाइनैजों 6,000 ओमफ्राय आरो भिजिटिं चार्ज थाबावसो फिसालाखौ गारबोदों लाबाखै गोथाव ना गोथाव दैबो मोनलोंबावसो हा Cek खालामनाय रेडि जाना सोरो मेसेन्जाराव मेसेज हराखै मानसिफोरा मेसेन्जाराव जानला मानला मेसेज हरबाय थायो आरो मालाबा बिसोरनि थाखायनो जोंहासो हौवाफोरजों रायजानांगौ गोनां जागोन ना लोगोफोर आं ओंखायनो र' एबाराव हरबावबाथाय स्क्रिनशट मारिनानै टेग खालाम होजोबगोन आङो इसोरखौ गारखायालै आंखौ रागा जोंबाथाय बाराबाथाय आंना बोरैबासो बिसोरनि थाखायनो मालाबा जोंहासो हौवाफोरजों सिनायलायखायोदां होननानै रायजो जालाबायगोन रायगोन नामा आंखौ फिसालाखौ गारबोदों लोगोफोर लाबोफायाखै सबजि नांगौ मालाय Saya gitu ada mungkin. Sahani jaringin dong yo. Ayo dausi. Ini helmet teladang. Tangannya tangsih. Sana sih kita lihat थास'आइथिं लादों जालिनिफ्राय गिम्बोलबाय संना गारखादों ओंखायनो जेबो जायाबाबो लुबैयासै आङो गिम्बोल बायनानै होनोसै आङो र' आलुबाबो जेबो जायो बिदि मा गिम्बोल ना मा होनोमोनलाय बेखौ बायगोन र' मावजि Dana? Kan sini? Daun ni belum. Oh ya, tak kaya. ATM-आव हाबदों मौजिया फैसायानो गैला लोगोफोरा एकदम माबा माबि जायो फिसाला गारबोदों नालाय खें मोनबाय थायो खारदोंमोन नै नुस्लाबासै